दावराव समाजारि बिजोङाव दावराव बे दावरावा मानि नोंथांमोना मिथिगौ ना? बे दावरावा USA आव थांनायनि, बे दावरावा स्नेहा बिफानि, बे दावरावा फैसालिनि, बे दावरावा पबित्रनि आरो बे दावरावा गवानि। दा समाजारि बिजोङाव स्नेहा बिफा फैसालि पबित्रमोननि गाज्रि बार बारगासिनो दं। थारैनो समाजारि बिजोंखौ माबे लामाजों लांनो नागिरदों माखासे सुबुंफोरा? अखा नायब्लानो स्नेहा बिफा फैसालि आरो पबित्रनि गोदान आपडेट लोगोफोर। नै नायदोलाय गोदान कल रेकर्ड। नै दासो सोराङाव फैबाय USA नि थार आखलखौ बायदि बायदि बुंनानै समाजारि बिजोङाव फोसावनाय। थारैनो बर' हारि दानायाव फैसालिनि स्ट'रिया बेसेबां गोनांथि दं? बर' हारिनि थाखाय पबित्र फैसालिनि कल रेकर्डिंआ बेसेबां गोनांथि दं? USA, गवा, सुइजारलेण्डआव थांनाय थाङैखौ लानानै फोसावनाया बेसेबां गोनांथि दं समाजाव? बेनिफ्राय समाजा मा मुलाम्फा मोननो हागोन? बेफोर बाथ्राखौ जाय फोसावदों, जाय शेयार खालामदों, गावखौनो 100 बार सोंथि खालामनायनि गोनांथि दं। हारिनि हादरनि सोद्रोमथिखौ लाखिनाया जोबोदनो गोनांथि दं। नंखाय समाजारि बिजोङाव लाइक, कमेन्ट्स आरो फलोवार्स बांहोनायनि थाखाय गावखौनो बावगारहोनानै आब्रुथि गैयै जायोब्ला माबोरै इयुन जोलैखौ लांगोन एबा दिन्थिलांगोन बे मोनसे गिदिर सोंथि।